हाय हेल' लोगो नोंथांमोन नै आं दिनै जों 5:30निफ्रायनो जुरिजेनदोंमोन थाबायबोनानै आरो बिनिफ्राय जों दा 6टा जाबाय बे 6टा बाजियाव जानाय लोगो सानाबो नुजाबोबाय दा बेहाय जों मोनसे न'खराव फैदों आरो बे न'खराव सोर आरो बबे जायगायाव आं नोंथांमोननो दान्दिसे उनाव खोन्थागोन दा जों फैनायग्रोनि जों बे जायनाव थांगोन जों बे न'खराव जों सारप्राइज होनि माना जों बेरेफुंजानि जानो हागौ बिथांमोना दाबो सिखाराखै जानो हागौ अब्लाबो जों थांग्रोनि जों सारप्राइज होनि बिसोरो माबायदि रिएक्सन जायो जों नायना लाग्रोनि बेनि उनाव आं नोंथांमोननो दान्दिसे उनाव खोन्थागोन जों बबेयाव फैदों आरो मा जायगानि बियो नायनानै लाग्रोनोसै जों होमबालाय फैदो नेक्स्ट mana agi man fito sanam nasra mun fito fito man ang la ba se bro mai awas fidai जों मोनसे जायगायाव दंफैयो बिराद गोजान जायगायाव जोंहानि आलासि जानो फैदों बेरेफुंजानि फैनानै दासो सिखारदों आङो सिखारनानै सिनदों हराव मेगन मोदै जायो दे सिनायदो सोरमोन बिलाय आदा बाला गोरानजों एखे जाबाय मोखाङा आयौ मोखाङा आदा बालाजों एखे नुसिनथारनाय नुनाया हा मालाय नै इसिनि गिदिर जाबाय हरदों फुंबाय बे दाख्लै मुलि लोंनायनिफ्राय फुंखो ना माखोथाय जा फुंबाय गेन्द्राद्रा जाबाय नैबेनो जों बाहाय फैदों एकदम सनितपुर डिस्ट्रिक्टनि फालिमपुं खाथियाव 9 माइल 36 9 माइल बियो जोंनि आनैनि फिसाजो देरसिन गोदो कटन मिलाव खामानि मावनो थाफैनानै बाहायनो हाबा जालांबाय बेजों लोगोसे आरो नै जोंहानिबो आब' जाय सनालि बिमा बेबो बाहाय फैनायावनो हाबा जालांनाय मानाय जाबाय दा जों बिसिनियाव आलासि जानो फैदों गोबां गोजानाव अरुणाचल खाथि जाहैबाय फालिमपुं सेरावनो फालिमपुङा बिनिफ्राय 5 ना 6 किल'मिटार जायो 6 किल'मिटार जायो 5-6 किल'मिटारसो जायो फालिमपुङा ओमफ्राय ओरैजाय एसे सानजा थांबानो आइ भरलि दै दङ एकदम रौ गाबनायखौ दाबो खोनाबाय थायो बिनिफ्रायनो ओमफ्राय दा जों बिसिनाव बेरेफुंजानि फैदोंमोन नोंथांमोना नायदो बेसेबां खस्थ' एसे हाय होनहर हाय माबायदि मोनदों बाहाय रायजोआव फैनानै एसे बुंहर दे दे आरामानो मोनदों निजे मावनानै जाबा निजेनो मोजां मावनानै सोर दं दा ओमफ्राय फिसाजोआ बेसेबां गिदिर देरखो जान फिसाजोआ औ माबायाव जादों आखाइ जन्म 10 सनाव 4 मास लोगो मोनदों ओमफ्राय बेसे मा क्लासाव थाखो फरायखो 6आव ओमफ्राय मायाव हाबोमोनलाय फरायनाया सतिया माबा सतिया नबोदयाव नबोदयाव मोनबाय नबोदयावसो हाबफैखादों जोंहा थिगैनो दं होनबालाय देग्लाय नबोदयाव माबायाव थांसिगोन सारियालि बिसनाथ सारियालियाव नबोदयाव क्लास 7आव ना होमबालाय नबोदयाव सेलेक्सन जानानै नबोदयाव हाबनो मोनदोंनो बिसिना नैबे एकदम माबासो थङा ना मा होनो बेखौसो गानो बांसिन मेख्ला बे साइडआव बिराद खस्थ' जाफैनानै जेरै खस्थ' खालामो ओरै फिथाइबो मोनो जेखि मावा जाजोबो गुमैया बैयाव एसे थांजोबो दा जों थांसै माबा मोनदों जोंहा सिबिङाव बेसेबां 23,000 सिबिं औ थांगोन आं दा मोसौखौ खानानै दे होमबालाय जों बेखिनियाव दोनथ'बाय आब'नि न'निफ्राय जों थांसै आब' देरसिन बियो ओमफ्राय नैबे आब' उन्दै बेबो बाहायनो दंफैयो गामिया एसे आलदा खाथियावनो बैयावनो सरक खाथियावनो बेना
हेल' जोंना जों नैबेनोमोन जोंनि गुमैनि बिदामोन नैबेयो नैबे गुमैनि बिदामोन एखेमोन गुमैयाबो एखे महरनिमोन ओमफ्राय दा नै बोराय फैबाय थेवबो ओमफ्राय नैबेयो जोंनि गुमैनि बिब'नि फिसाय दादामोन जों दिनै मोनसे आलासि जानो फैदोंमोन गोबावथारसैमोन फैयैया ओंखायनो जों फैबाय दिनै ज' लोगो मोनबाय जेनेबा दे माबाखौ आगैखौ लाबोआ नैबेनो जोंना गुमैनि बिदानि फिसाला ओमफ्राय नैबे बिहामजो नैबे फिसाजो ओमफ्राय नैबेयो बे बिहामजो नैबेयो फिसाजो गुमै देरसिननि फिसाजो दा जों थांनोसै बाय बाय दे गाज्रि दा मोनसे दे ओंखाम जाफैबाय ढेकियाजुलियाव जोंहा सनालि बिमा आब'आ बे सनितपुर डिस्ट्रिक्टनि राङापारानि एरालागा होननाय जायगायाव हाबा जाफैदोंमोन दा बेवहाय गुमैया एक्सपायार जाबाय 4 बोसोर जाबाय दा 4 बोसोर जानायाव गोबाव सम बे गेजेर समाव जों फैनाय जायाखैमोन दा जों ज'यैनो बिसिनि न'खरनि गुमैमोननि बिदाफोर दङ बिनि आरो जोंहानि आनैनि फिसाजोफोर दङ दा बिथांमोननि न'आव जों आलासि जानो होननानै फैदों दा बिनिफ्राय जोङो 1टायाव जों राङापारानिफ्राय ओंखारबोनानै जों दा ढेकियाजुलियाव जों ओंखाम जाफैबाय बिनिफ्राय जों न' फारसे फैनो ओंखारबाय दा बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै दोनथ'नाय जाबाय।